Happy New Year ni piknik ni. Ama pe to thongko ni sana. Apa deh? Nunglah hadir dunia mabri pina ke? Oh, engkau songkur kia? Dia sing songkur dah bila? Happy New Year ni 2 tarik ni oma hang deng ni. Godan बोसोर फैबाय नालाय ओंखायनो थानो गेदेर मा बोसोर गोदाननि बोसोर जोबनायनि रंजा बाजा खनसे बेदर हांनानै जानाया जोंनि थाखाय बेसेबां समायना नोंसोरो ओरैनो पिकनिक जायामोन ओरैनो गोदान बोसोरनि थाखाय नै देग्लाय क्रिसमासाबो मोजाङै जाहांबाय बेदरा खै केजि गासिनो 10 केजि वाव आरो बे मा lokal daun khasi. Wah, daun khasi. Wow. Ada bangsa ni sih. Wow, yo tu bagus ni. Hangsa. Ini ada beli ma? Ada hang ni hor. Siapa nak ni halal? Oma. Wow, mana mana khabai ni? Ni hang ni ni. Jangan hagan re. Jangan hagan. Hababe hayababe जाथारनांगोन नायदो बयलारबो दोङो ओमफ्राय बयलार साव बा बयलारबो दं दिनैबाथ' गोथाव जाथारगोन नै नाय बिराद गिदिर मासेया नायलाय खोमासो नामा बिलाय बेदर गाहाम नंगौ बोसोराव खनसे जानाया मा नोंसोरनि गामिनि जादोंना न'खरनि परियालफोर न'खरनि परियाल गामिनि जायाखै फिसौफोरा खैबाजों बे ओमफ्राय गामिनि जायाखै गामिनि नङा परियालफोर न'नि नै बेफोरो गासिबो फिसौ नै बर' वाव नों मेघालय ने नंगौ मेघालय दा माहा मेघालयनि बेलाय माबा लांसै दां बर' जाने फुजि जाने माहानि बिसोरो हा औ वाव शिलं हाजोआनो बै जाबाय भुटान भैरबकुन्दनि ओरै गेटनि फैनाया बैनो जागोन लामाया ओरै थांगोन मेला भुटान गेलागाव थांगोन गेलेम्बु थांगोन बिथिं गेलेम्बु थांगोन मेला भुटान थांगोन गेलागाव थांगोन हाय गेलेम्बु थांगोन वाव गोदाननि नोंसोरनिया बोसोर गोदाननि थाखाय नोंसोर परियालफोरनि पिकनिक जादों आरो नंगौ मानि थाखाय गोजोननाय आरो गोदान दिनखौ मोनबायथ' बिनिखाय जाहा न'खरहै रंजानानै फैदों आरो गोदान बोथोर फैनायखाय बाहायो मानसिया बोरायहांदों माथो बोरायाखैलै सरि जल' नुदों बारासो जल' जादों नंगौ जल' जाबावगोन जागोन दे जागोन दे ओमफ्राय मादैमोना मा खालामखो माइरंआलाय लकेल ना बायनाय लकेल जागोन बियो लकेल गोजाम बोसोरखौ एंगार होबाय गोदान बोसोर फैबाय नोंसोरनिया न'खरनि परियालफोरनि पिकनिक जादों मानि थाखाय रंजानायदों जों बेयाव पिकनिक जाखायदों गोदान बोसोरखौ होनायनि थाखाय नंगौ इसोरा गोदान बोसोर होबायना नंगौ ओमफ्राय रंजानानै ज' जाखायदों जोङो बे दाउजेङाव नंगौ ओमफ्राय बे बुहुमा माबाफोर जासिगोन नामालै जाया जाथ'वा सुरु जाहांदों जागोन बे बुहुमा गोरा दायो जेबो जाया ओमफ्राय बेखौ मा खालामगोन
हा सालाद बनायदों नै जोंहा मस्लाखौबो बिदि सङोनो बिदि खालामो अन्थाइदों दुखिया परियाल माबानि बै मबाइलाव नुग्राया इउटुबाव नुग्राया इदि खालाम अह बेबो सोलोंनाय ना मालाय मबाइलनिफ्राय नंगौ बै चाइनानियासो खालामो ना बिदि बर'नियालाय बर'आ इदि देयो ना ओमफ्राय बेयावलाय मा गाइखेर माथो गाइखेर फिथा लोंनायनि माथो हामा जाबाय वा खामबाय माथो नै खामबायसो मानो खामहोखो खामनाया गोथाव अह बर'फ्रा बै खामिया मिडियाम बारालै आरो ना खामिया मोनाखै मिडियाम बारा मोजेम बारा बे खामनाया गोथाव गोथाव मा होनदों खामनाय खामनायखौ बोखार होनदो दे गोबां मानसिफोरा पिकनिक जाफैगासिनो दं गोजान गोजाननि जायगाफोरा पिकनिक जाफैदों बेसेबा बेसेनि गोजान सोरबा गुवाहाटि सोरबा तेजपुर सोरबा क'क्राझार सोरबा तामुलपुरनि गोजान गोजाननिफोरा पिकनिक जाफैदों नै जों बे दाउजों भैरबकुन्द'आवबो बिराद मानसि जादोंनो भैरबकुन्द'आवबो बिराद मानसि जादों भैरबकुन्द'आव बांसिन माने जायगाखौनो मोनख'नो हायाखै भैरबकुन्द'आव गोजान गोजाननि पार्टि थाबायदों गोजान गोजाननियासो फैदों भैरबकुन्द'आव बेनिखायसो माने जोंनि गामिनियाबो दिनै लास्ट पिकनिक जाफैदों गोदान बोसोरनि थाखाय रंजानाय आरो माने गोजोननाय मोनदों आरो जेनेबा नै दा बिसोर जाबाय दैमुजुलि बापटिस्ट मण्डलिनि